Good morning लोगोफोर नै दिनै मोसौ बैसागो फुंनि 6टा जाबाय दा जोंहा मोसौ फथा फोननायनि लाहार फाहार खालामनोसै आरो बिबार खानोसै थाइजौ बिलाइ खानोसै नायलांबाय थादो आंनि भिउवार्सफोर तगर बिबार थाइजौ बिलाइ माला थुनानै न'नि दरखङाव आलायना होगोन आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव दिनै मोसौ बैसागो मोसौखौ फथा फोननानै थुखैनानै दिनै मोसौफोरनि बैसागो खुंनाय जायो बेनिफ्राय खुंखा जानाय मोदोमफ्रु बिबारा बोसोराव खनसे बारो खानो अन्थाव बाथावनो खानांगोन मोननानैसो सिरिजोबलांदो बे जाथ'बाय दे बेनिफ्राय माबासै थाइजौ बिलाइ हाननोसै थाइजौ बिलाइखौबो माने साफा गरं गैयै एम्फौ जायै जियै जिख्लाबैफोरखौसो होनांगौ आरो ना माला थुनायाव बेबायदि माला थुनानै होयो आरोना नायलाय लोगोफोर बेबायदि माने गोदान बोसोरनि मुङाव आरोना माने बैसागु होनबाथाय बैसागुआनोसै बे गोदान जानांगौ गोजामखौ गारबाय ओमफ्राय दा गोदानखौ होलायनोसै आरो नोंथांमोनाबो बेबायदि खालामो ना खालामा खालामनांगौ गोदान बेबायदि नैबे जाबाय बिमा माइनावनि माला जायखौ जोङो माइरं सोनानै दोनो बे दैहुआव हानि माइनाव दोआव बेखौ गानहोगोन आरोना बिमा माइनावनि मुङाव मालि फिथा बिदो
थुखैबाय जोंहा खुबैदो बाबा बयखौबो बुग्राखौबो लां लाव जा आगसिथिं खुबैया दे खुबैना होबावदो आरो जाबाय दे आरो इसोरखौ खुबैनांगोन ना खनसे बुंबावलायाबा लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै बारिलांबाय था बोसोरै बोसोरै एरलांबाय था होन बारिलांबाय था गिदो नोंखो ओइ बेखौ फोजोबनाङा दे बबेखौ दोनदो बबेखौ फोजोबखा नागिरो ना बे आलाय हैनांगोन ना गुलियाव लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर गोसा गोसा बुनाङा गिदो मा बुदो सना नोंखो बुदो अय सना बुदो लासै लासै बिलिरनाय रखम खाम अननाय रखम आइनि मोनसे थाबोबायसो फैनिखौ खनसे खालामबावनि मुलि माबायानो जानाय नङा जों मुलियानो जानाय नङा बिदिबा बुदो आदाया बुनाङा दे बाबुसो आरो बिमाखौबो खनसे बिलिरनांगोन ना थाम्फै बुस्रानाय बायदि मोनो इसोरो खाफालथिं मोजां मुलि जाथो बे मुलि माने बिखौ दरखंफोराव दोनहैनांगौ आरो मोसौखौ बुस्रा खालामनानै आखायावसो हांगारफोरा नांसोबाय संनि थोदसो नोंनि हांगारा आंनियाव नांबाय